दख'नाया माथो जि मोजां मोजां आं जा फसायखाबाय अर्डारसो खालामसै आङो र' हाथायावबो थांनांगौमोन गोबाव जाथारबाय थांनो मोनिया बरसाखौनो थांनो लिंनोसै आङो ओमफ्राय आंथ' रागा जोंदोंना आंलाय बेखौ मानो लिंनांगौ आंबा हारसिं थांनो हायो होमबाबो लिंहरनोसै नामा फन खालामग्रोनि र' आङो अबेयाव दङ नोङो न'आव मानो आंहा हाथायाव थांनांगौमोन थांदो आरो माने नोंबो थांफानांगौ आंजों आं थांनो हानाय नङा सोलाबा मा होनखो नोङो थांनो सोलाबा औ थांनो सोलाबा आं दोन फना दोन नोंसो हरदों दा बिदिसो होनबावबाय गला नोङो जारौआ सोरखौबा रागा जोंदों नामा मानि रागा एथ'बांलाय बोरै बोरै मोनथियोब्रा नोंलाय जायगाफोरखौलाय मिथिबाय आरो दे जासिगोन खोमालै ओं बुरजायानो लाबायथ' बेनोथ' होनदां थांसै खोमा होमबा ओं ना नांगौबा लांफैफिनजागोन बे उनाव नों नारदे साइकेलखौ बेखायनोथ' लाबोखादों मानसिया आंखौ दे थिखोदो बिलाइआ दे साइकेलखौबो एफा गोजानावसो गारबोबाय आरो जोङो दिनै सानसेनि थाखाय दोनथ'बाय बियो गाबोन लांफैनोसैलाय नों थिखोनो हामारगोन दा हाया जायो नामा सोरबा ओरैनो सोंबाय आरो थोदो थांनोसै औ आङो एम्फौखौ इन्दि बिलाइ मेरलाखायसो लाखादोंमोन आरो बारा टेनसन गैयाना बिलाइनि बेखायनो मोजाङानो जाबायना ओं आइया मानो जिरायखो नोंलाय मानबे थांसै थोदो र'लै दसे नुवाखै बारा बेसे मोजां बारदों माखौबा नङा दालाय गावहा साइकेल लानानै मेङाखैथ' नङालै आं दसे ओरैनो जिरायदों जायगायानो जा मोजां ना ओं आंबो बिदि सिरि जायगाखौ जि मोजां मोनखायो जोंहाबो बिदि दुब्लि सेरावनो न' लुगोन दे बार खोलो खोलो नांनायनि नंगौना ओं दे जागोन हे थोदो थांसै आं जिरायनो बाबाय आंखौ ओंखामबो उखैसोबाय दे ओं थोदो थांसै मालाबा सानैजों जिरायफैबाय थागोन दे होमबा आं फसायनाय खालारानो गैया आं माखौ लानोसो जाबाय दसेयाव नायनोसै होमबा फैदो बे मोनसेया मोजां मोनथ' आङो बै मोनसेयावसो नायनोसै नामाथाय ओं आइ एसे मोजाङालाय मोजांमोन दे लादो माखौ लायो बै मोनसेयाबो मोजांमोन ने आइ बरसा बै मोनसेयाव नायनोसैलै थोदो मालाथो फसायबावगोन नोंलाय जानला मोनला लाया माथो आङो आंहा जेराव फसायगोन बेवहायसो लागोन देलै दे बैयाव एसे मोजां जागोन बायदि मोनदों आङो थुनायनायनि आंलाय माथो एखेसो नुयोलै आं बिदियाव गैयालै ओं नों फैसाल' होग्रा जा बैथिं थांसै फैदोहाय जोंहा आं बैयावसो नायनोसै बेवहाय एसे मोजां दंसाबो र' ओमफ्राय नोंसोर बेयाव मानो थाखो ओरै फै दे नों बासिग्रो ओं बासिनि आं लानायानोथ' माखौ लानो आइनोबो गांसे लाखानोसै आङो नङा गांनैखौनो लाखानोसै आं मा जाखो आइ आं बै मेथाइखौ लाना फैदोंमोन दे होमबा आंबो थांफानिसै नाङा आं हारसिं लाना फैगोन आरो माइनावहाय र' आंनि फिसाजो जेखौ नांगौबाथाय नांगौ आरो नोंसोरबो हाथायावनो फैदों नामा ओं जोंबो ओरैनो दसे हाबफैदों अबेनिफ्राय फैदों नोंसोरो जोङो बिजनिनिफ्राय फैदों ओमफ्राय नोंसोरलाय जोंबो बे जायगानिनोखा खाथिनिसो आबैया फन हरदों आइ दे आबा रायलायहर हेलौ आबै
नै आबौ इसान हा मालाथो सफैबावनांगौ जाखो? आयै जोङो काजलगाव हाथायावसो दंफैयो। हाबाब माला थांब्रबलायखोसै। दे हा थाब फैदो। ओं आयै माबा नोंजामादैया अमा बेदर लायनो थांदोंमोन। माबा मानसियानो दाबो सफैया। आंथ' लाखांजोब्बायमोन नेगासिनोसो आङो। दे आइ थाब फैदोल'। र' आं फन खालामनि। इसान आबा नोंफानाव फन खालामनाय। खालामनि र'। हेल'। मा हेल' बेलाय दासिमबो सफैया अमा बेदर लायनो थांनायानो। नेनो बालायलांबाय आङो। औलै र' लाखांबाय। दे थाब फै। र' थांगौ। जेरावबो लेट खालामो। नै खोनाबाय? जोङो ओरै जेरक्स दखान खाथियावसो फैबाय। बेवहायनो नेबाय थाथ'नोसै दसे। दे होमबा बेयावनो थाथ'। जासिगोन र' थांगौ। ओमफ्राय माबा आंनो जुस लाबोफा लोंनो थान्दा। दे इसान आबा नोंनोलाय मा नांगौ? बिहरखा आबा मा जायो? आंनो मिस्टि लाबोलाय आबा। दे होमबा। ओं दे थाब फै। बेयावनो थाबाय थागोन जोङो। दे बेयावनो थाथ'। ओं। आबा दा चावमिन लांगोन दे बैयाव दे। ओं दे आयै। नोंसा आबैया गोथाव मोनथारो चावमिनखौ। बोरो माथो जेरक्स दखान खाथियावबो गैया। ओं जों बेयाव गैलानोबा। जायगा मोनसेयावनो थानो हाया नामा नोंसोरो? नोंखौलाय सोरथो गोबाव खालामनो थिननाय? जों अट' स्टेन्ड खाथियावसो दंफैयो दायो। आरो दा सोलायखा जायगाखौ। दे बेयावनो थाबाय दा सानैबो। ओं दोनदोल'। माइनाव नों। नोंखौ माथो दिनै लोगो मोनबावबाय। सोरजों फैयानो? ओमफ्राय माथो हारसिंसो? बारा बिदि हारसिं फैनाङा दे। मेथाइ जानो नामा नोंलाय? आं बायना होगौमोन ना। आं दोनलांनि होमबा नोंसिनि आइजों। नंगौ नामा? दे होमबा नों थांदो दे। बाय। नोंसोर बेयावनो गांसो जाबाय थादो दे। जों नोंसोरखौ दायो लांफैगोन दे। नोंसिना आदारा मेल्लाखाथ' बेवहाय। ओं आबा। बै न'आलाय सोरनि आयै? बेखौ नों आबौ जागोन आबा। मेल्ला गांसो गोनांखाय बेवहायनो खाफैनो थिननायखाय खाफैबाय आङो। बिस्रा बोरमा मोसौ गैया नामा आयै? ओंहो आबा। बिस्रा मालाय जेबो लाथ'वाखै। बिहामजो। आफा। जेबो सिन्था जानाङा बिहामजो। खायाबाबो जागोन बिहामजो जेबो नङा। जोंहा मैगं थाइगंबो गायखायाखै जेबो। जेबो नङा दे आफा। हाब आबौ माथो नोंखौ मदि बायदि नुयो। इयो आबा सिरि था हामा। आबौ नंमारगौ नामा? नंगौथ' र' आबौ। माबा आफा बिनाबाथाय बिदिनो खेला खालामबाय थायो। आया नंगौखौसो होनदों आंलाय। सिरि था आबा। जेबो नङा दे बिहामजो उन्दै गथ'थ'। नै आबौ जोंनाव साहा लोंहैनो नामा? मेथाइ दंना गैया आबौ? आं हले मेथाइ गैयाबा लोङालै। इयो आबा हामा। दहायसो न'आव लोंबोखाबाय लोंला दे। नांला आफा जों न'आव थांनोसै। दे बिहामजो लोंलांदो जेबो नङा। नंमारगौ बिहामजो गोसो जायोब्ला मानसिया मा खालामनो हायो मा खालामनो हाया। ओं आयै साननायाल' गोरा जानांगौ। एबार जिबो दानो फोरोंदो आयै। दख'नानिबो बिजनेस खालामनि आं जेखौ सानोबाथाय खालामनानैसो गारो आयै। दे जागोन बिहामजो। आं
फुदुंनानै लायनि रय नाङा दे आयै आं फुदुंहैगोन ना देहाय जेबो नङा थाथ' र' आं फुदुंना लायनि माथो एम्फौ जाजोबखोलै आयै ओं आबा नों जाया नामा बेलौखौ नै आबा नायनाय बेलौखौ नों गिगोना गिया बेलौखौलाय नायलाय आयै दांबावबायसो आङो बेखौनो गियो नालाय आयै खथ' मोनो आङो बा आबा माथो गिगुलाया नोंलाय साब्बास आबा सना बिदिनो गिलाबायनाङा बिखाया खंख्ला जायो नंगौ नामा आयै ओं आबा आं बायदि जा आबा दे आयै बिहामजो हानो बिदि रोगाबाय थानो हागोन आइ ओं बेवहायलाय मा खस्थ' आयै सानफ्रामबो बिलाइ लायनो हागोन नों आइ ओं हागोनथ' आयै दे बिदिबा गाबोननिफ्राय आंबो थांफागोन नोंजों नाङा आयै आं नोंखौ बिदि खस्थ' होआ बेहाय आइ थांफानायालाय मा जानो नाङा आयै बेलाय सोमखोरा थांफागोन ना आंजों बे थानायावलाय मानि सिन्था दे बिदिबालाय ओं आयै फैसा नांगौ होनदों आंनो इयो सोर मा जाखो दिनै नोंखौ गला नों आंजों ओंखारलांगोन ना लाङा नों आंनि न'निफ्राय मा जादों आयै माबानोहाय बिहामजो बे जोंनि न' खाथिना माबा गावनि बिसिखौनो जौ लोंना बुरबाय थायोनो आइसो जौ फाग्लाथारनोहाय मानसियानो आइसो आंनि फिसाया बिदि जानांगौबाथ' दुम जासिगौमोन आंजों माथो र' आयै आं थांनायसै नायनायनि नाङा बिहामजो बिदियाव थांदेरलाबायनाङा र' आयै नायनि आङो दिनै नोंखौ नंगौ र' नंगौना र' नोंखौबो हरगोना हरा नोंलाय फैसा गैया होनदों आं मानिफ्राय हरगोन थगायबावदों नोङो हा ओइ गावनि हिनजावखौनो बेबायदि बुनो लाजियासै नोङो नों खामायना जाहोआबालाय बेलाय अबेनिफ्राय मोनगोन फैसा नोंलाय सोरलै बेबायदि फासन होफैनो आंखौ नोंहालाय मा नांजादों मालायनि न'निखौ आच्छा नोंलाय बिदिबा मानोथो जौनि थाखायनो गावनि बिसिखौ बुबाय थायो मा नोंहा गाव खामायनो हाया नामा गावनि खामायना मोननाय जाखिनि थाइसे थाइनै रांखौबो जौआवनो गारजोबो बियो मा होनदोंलै नों जाम्बाया आइजोंनो पंगा लादों जिरायनानैसो मोजां नायनोसैलां हिनजाव बुग्रा नामा नोङो आखि खोब मोजां खामानि मावदों बायदि मोनदों नामा नोंनि नोंसालाखौ नायनाय गाबोन जुदि बेबो देरनानै नों बायदिनो जौ फाग्ला जायोबालाय आरो नोंखौनो उल्था बुफिनबालाय मानोना बियो देरनानै सानगोन आंनि आफायानो बेबायदि जौ फाग्लाबालाय आंखौलाय सोर मा होननो गावनि बिफायानो जुदि गथ'नि सिगाङाव बेबायदि आखल दिन्थियोबालाय मा गियान फोरोंगोन नोंलाय गावनि फिसाखौलाय जौआ नोंखौ जाहोआ नोंसो जौजों जाजागासिनो नोंनि खर' मेलेम गासिबो आरो माब्लाबाबो गावखौनो गाव बेखार साननानै लानाङा आं मा खालामफ्रांखो आंखौ निमाहा होदो सिस्टार आं आरो माब्लाबाबो जौनि थाखाय बेबायदि दावराव खालामला नों बुजिबायबाथ' मोजाङानो मानो फैदों नोंलाय बाव सोमखे आंखौ गाज्रि साननो नाङा आं नोंखौ आंनि हाबायावसो इनभाइट खालामनो फैदों आं आंनि हाबायावसो लिंनो फैदों नोंसोरखौ हाबा आं आफाजों थांनि र' थाङा हाबा आंनि हाबायाव नोंसोर फैयोबा
Nोंसोर फैयोबा आं मोजां मोनगोन। नों फैगोन ना सानगोन?想试着 नायदो लिरनाय दंखायो। आं आफाखौ दस्राजों नायनो बायोलै। जायजों नोङो दायो दङ थादो बेजोंनो नाजासिगोन आंबो बावगोन। आंनि आफाखौ सोरलै नोंलाय? सोर नोंलाय हा? सोमखोर नोंनि फिसाला नामा बेलाय? आंखौ जानला मोनला दांनाङालै। आइयो माथो रागा खराथार। मोजांथार माथो। आंनि लोगो जानोना नों? आं जानला मोनला लोगो जाया। माथो दे होमबालाय।